नै लोगोफोर टाउन थांनो ओंखारदो फिसाजो आरो आं थांगोन जि सान्दुं गोसाथार थांनो बाबाबो गवा फिसाजोनि एटिएम एक्टिभ खालामहैनो आरो डिलिभारि पेसेन्ट सासे आंना दिनै डेट दोङो इडिडि जन्म डेट ओमफ्राय एसे उदै सादोनो बेखौनो आं दिनै चेकआपआवबो लांथावथाव जादोंना जायाखै बेखौनो लांनो ओंखारलायबाय इसोरो इथि थांसिगोन आं जाहानि न'थिंनो थांसिगोन आरोना थांबाय थानोसै फिसाजोआ गारि सलायनोनो दिनै लामायानो जिबायदि हाब्रुखा हागोन नोङो दा फरेस्ट गेटनिफ्राय सलायनो हागोन नोङो ओइनिफ्राय नों सलायनो आं इसिबांल' सलायगोन थुगाखो नोङो एसां हाब्रुआव आयु मासि हाब्रु हाबाय बिसोरो गथ'आ जेथेनो हागोन नोङो मा गारि फैदोंमोन इनिखायनोथ' हाब्रु जाबायदां जिबायदि हाब्रुखा आयु गिथावथाव लामायानो ओरैबायदि ओमफ्राय जोंहा न' खाथिनिया आंखौ माबा एटिएम लांफा होनलायबाय फैसा दिहुनना लाबो मिनि स्टेटमेन्ट दिहुनना लाबोलाय फैसाया मायाव दानबाय थादो होननानै आंनो एटिएम हरफानो नागिरदों आरोना लायनो थांदो फिसाजोआ बिदानि कम्पिउटार दुकानाव इश्रम कार्ड बनायगासिनो फिसाजोआ लेबार कार्ड बनायना लांखानो नागिरदों Hey Priya, asan kamu? Ternyata bi adro gile. Iya, agak na bokol. Iya, bi adro gile. गुवाहाटीयाव थांनो नागिरदों लोगोफोर दाखालै उदपाट्टा तालुपाट्टा अपारेसन खालामनायखौ चेकआपआव लांनो नागिरदों दिनै गुड मर्निं लोगोफोर दिनैनो फैफिनगोन आरोना 4टा बारदो दासो रावबो गैया स्टेशनाव फिसाजो आलासि जानो फैदोंमोन ना थांसिगोन दिनै 5टानि ट्रेनाव फिसाजोआ थांगोन मुरखं सेलेक्ट ट्रेनाव ओमफ्राय जोङो गुवाहाटीयाव 6टा ट्रेनाव थांनोसै सालायबाय थानोसै आरोना राङापारा ट्रेन मोनफैबाय जानो बुरलुंबुथुर दैमा मोनबाय गुवाहाटी दलं गोदानखौ नुदो देखायलाय रानिनो दैमाया बारिसोदो माथो अखा हानायखाय दै देरदो बेनिखायनोथ' गुवाहाटीयाव दैबाना जादोंमोन मैयायो दाखालै गुस्थि जिनाय गारमा जिनाय अपारेसन लाबोदोंमोन ना दिनै चेकआपआव लिंहरदों ओमफ्राय दिनै फैगासिनो आरोना हस्पिटाल मोनहैयाखै दासो बुरलुंबुथुर दैमा बारदो सरायघाट दालां बारबाय मोनहैसिगोन